खुलुमबाय सिबिनां बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बोहैथि दाननि 13 खालार खालि मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय बर'नि थै सावथुनखौ कुसुगाव ओनसोलनि सिङाव थानाय जलेश्वरी फिल्डआव रिलिज खालामनाय जासिगोन। बिनिखायनो बै सानखालि नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै बर'नि थै सावथुनखौ नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बयखौबो लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। गोदोनि जाथायफोरखौ नोजोर बोनानै जोंहा दा मोनसे आबुं सावथुन दिन्थिनो थांगासिनो दङ। बिनि मुङानो जादों बर'नि थै। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुगाव जलाइस्रियावहाय बे सावथुनखौ दिन्थिनो थांगोन। बेनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ फैगोन होननानै आङो मिजिंथिबाय। बे सावथुनखौ सुजुदों मिस्टार रोंसार मुसाहारि आरो बिथोन होदों सपन कुमार ब्रह्म। आरो बेजों लोगोसे जोंनि बर'नि थैनि टीम गासिबो गावनि जिउ खस्थ' मेंनाय बावसोमनानै बे सावथुनखौ 1.5 बोसोरनि उनाव कमप्लिट खालामनाय जादों। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोना हेफाजाब होफैदो आरो बे दिनखालि गोजाम गोदान गासिबो आर्टिस्टफोरखौहाय लोगो मोनजोबगोन। बिनि थाखायनो गासिबो रायजो राजा नोंथांमोना फैनानै दसे समबाबो गावनि बेसेन गोसा समखौ होफैनानै हेफाजाब होफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिन्थिफुंनो नागिरदों नैबे डाइरेक्टर सपननि माबानायाव आरो बेवहाय जलाइस्रियाव 13 थारिखआव जागोन प्रिमियार श'आ। 14आव जोङो बिजनि बरलागावआव लाबावदों। दा टिकेटआ VIP थागोन आरो नर्मेल थागोन। सावथुननि मुङानो जाहैबाय बर'नि थै। मा जाथायखौ लानानै गुबैयै बे सावथुनाव? बेयो गोदोनि थासारिफोरखौ एसे नोजोर बोनानै जों बेखौ बानायनाय जादों आरो आथिखालाव सोलिनाय एसे थाफाबाय पलिटिक्स। सोर फावखुंगुरफोर बाहागो लादों? बेवहाय रिंकि, बबिता, सोरां बिसोर दङ आरोखि। थाख्लायबो दङ, फुजा दङ आरो फुराना आर्टिस्टफोरबो दं। मासुम, संगिना, फांफुलि बिसोरो। प्रिमियार श'आव सोर बाहागो लाफैगोन? बिसोर गासिबो फैजोबगोन। गासिबो एक्टर एक्ट्रिस गासिबो। दा रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायगोन? दा ज' नायफैबानो जाबाय बेखौनो खावलायसिगोन गुरैयै। टिकेटनि बेब'स्था खालामनाय जादों? टिकेटनियाव VIPनि टिकेट दङ 2000 था। VIPआव बेसेबां लादों? VIPआव जोङो 250 थाखा लादों। जेनेरेला 150। सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा बयनिसिमबो खुलुमनाय जाबाय। जोंहा बर'नि थै आबुं सावथुनखौहाय नैबे कुसुगावनि जलाइस्रियावहाय फैगौ सेप्तेम्बर दाननि 13 थारिखआवहाय दिन्थिफुंनो थाखाय जों लाहार फाहार जाबाय। दा बेनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोनखौहाय गुरैयै खावलायहरदों जाहाथे जोंनि बे 13 थारिखआव जागोन प्रिमियार श'आवहाय लैहोर लैहोर फैनानै बयबो नायफैयो। टिकेटनि बेब'स्था खालामनाय जादों? जोङो टिकेटनि बेब'स्था खालामनाय जादों फारियैहाय VIP आरो जेनेरेल मोनसे। VIPआव बेसे? VIPआव जों 250 थाखा लादों, ओमफ्राय बेनिफ्राय जेनेरेलावहाय 150 थाखा। बेसेबां केपासिटि? केपासिटिया जों टटेल 10,000 लादों। प्रिमियार श' खालि सोर बाहागो लाफैगोन? प्रिमियार श'आवहाय जोंहा गोबां बे बर'नि थै सावथुनावहाय जाय बिथांमोनहा फाव खालामदों बिथांमोनहानो फावखुंग्रि गासिबो नुजाफैजोबगोन। जोंहा बेयावहाय गोबां मुंदांखा गोदोनि आरो दानि जाखांफुनाय गोबां फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिथांमोन फाव खालामदों आरो बिथांमोनहानो बे हाबाफारियावहाय बाहागो लाफैगोन। सोर दं ओरैनो? फारियैहाय सोरां थाबाय एक्टर हिसाबै, आरो रिंकिमोन थाबाय, फुजा, बबितामोन दं आरो फुराना मुंदांखा मोनथिखायो बिथांमोनखौ जेरै अम प्रकाश, राजश्रीमोन थाबाय, आरो लोगोसे मासुम, संगिना, फामफुलि बिथांमोनहा गासिबो गोदोनि जा मुंदांखा आर्टिस्टफोर दङ बिथांमोनहा बाहागो लाजोबदों। बेवहाय फाव खालामजोबदों। मोनसे रल दंजोबो बिथांमोनहा। गुबैयै मा जाथायखौ लानानै बे? गुबैयै गोदोनि आरो दानि जे थासारि बर' हारिनि बेखौ लानानैहाय बे आबुं सावथुनखौ बानायनाय जादों। बेनि उनाव नोंथांमोना प्रिमियार श'खौ बहाबा दिन्थिफुंनो साखाफारा जादों? जोङो गिबिथारावहाय 13 थारिखआवहाय जों कुसुगावनि जलाइस्रियाव जोबनायनि उनावहाय 14 थारिखआव जोङो बिजनियावहाय देखायगोन। बेबो दा जों साखाफारि खालामगासिनो दङ दिन्थिफुंनो थाखाय। आबुं सावथुनखौ सिनेमा हलावबो दिन्थिनायनि? बेखौ जों उनावहाय सोगोन सिनेमा हलावबो, आरो गुबुन गामिफ्रावबो जोंना गोबां कन्ट्याक्ट फाइनाल जानाय बायदि जाखाबाय आरो। बेखौ सोरनि दिथा होनायाव आरो सोरनिबा माबानायाव? फारियै प्रडिउसार हिसाबै जोंनि मानगोनां रोंसार मुसाहारि बिथां। बेखौहाय
दिथा होदों सपन कुमार बसुमतारी मानगोनां बिथाङा।